खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारी। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सोरखारि मावफारियाया खामानि मावाब्ला अजद होनो हागोन आरो दायनिगिरिया फोरमान जायोब्ला साजा मोननांगोन। बारग' मन्थ्रि अखन बराया कंग्रेस नागारबाय। काछाराव सानै गथ'साया दैयाव गबनानै जिउ गोमादों। कलकातायाव आइजो डक्टरखौ जिनाहारि खालामना बुथारनायनि हेंथायै क'क्राझार बिबि इन्जिनियारिं कलेजनि फरायसाफोरा धरना हाबाफारि लादों। कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया दिनै 12थि गायसनथाय सान फालिदों। गोबां अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटीआव दैबाना सोमजिखांदों। IMDआ आरोबाव गोबां अखा हागोननि सामोल होदों। कांपकपियाव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद जब्द खालामदों। बराक गुवाहाटी लिंक रड हाइवेआव हा गिसिखानानै हान्था मेलानि राहा गोथे जादों। सासे सुबुङा महर सोलायनानै जालुकबारिनि नखल SCP जानानै खामानि मावनायनि दायाव ग्रेप्तार। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। रायजोनि सोरखारि मावफारियाफोरा रायजोफोरनि खामानि मावनायाव लेहेमिया खालामनाया सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे गोजाम अजद। सोरखारि मावफारियाफोरा लेहेमिया खालामनायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरा सोरखारि मावख'नि टेबुल गिदिंनो गोनां जायो। खामानि मावनायनि थाखाय सम रांबो दाबियो आरो होनांगौबो जायो। बेफोरबायदि अजदफोरखौ सुस्रांनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे जर'खा राहा लादों आरो 2 अक्ट'बरनिफ्राय रायजोआव राइट टु पाब्लिक सार्भिस आयोग खुलिगोन। बे आयगनो सैनांनाय सुबुंफ्रा सोरखारि मावफारियानि हेंथायै अजद होनो हागोन। सोरखारि मावफारियाया लेहेमिया खालामनाय आरो अजद होनाया फोरमान जायोब्ला जुरिमाना होनांगोन। बेनि थाखाय सोरखारा मोनसे जर'खा पर्टेल बेखेवगोन। दानिफ्राय सोरखारि मावफारियाया जायखिजाया नारसिनोब्ला एबा रां दाबियोब्ला अजद होनो हासिगोन। मख'नो गोनांदि गोदानै थिसनथाइ मोननाय 1 लाख मावफारियाफोरखौ खामानि हारिमु सोरजिनो थाखायबो गिबि मन्थ्रिया खावलायदों आरो बे बिथिङाव लामा दिन्थिनो थाखाय गागि मावफारियाफोरखौ गिबि मन्थ्रिया खावलायदों। रिपर्ट बायदिब्ला सोरखारि साख्रियाव थागिबि सुबुंफोराल' थिसनथाइ मोननो हानायनि बागै रायजो सरकारा थाबैनो जर'खा राहा लागोन। PRCनि सोलाय स्टेट डमिसाइल पलिसि लाबोनायनि थाखायबो थांखि लादों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गागि दैदेनगिरि आरो बारग' मन्थ्रि अखन बराया कंग्रेस दोलोखौ नागारबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि इलेक्शन कमिटि आरो PSCनिफ्राय मासि नागारबाय बारग' मन्थ्रि अखन बराया। फिसाज्ला मानस बरानि थाखायनो कंग्रेस नागारनो गोनां जादों अखन बराया। मिन्थिनो हानाय बायदिब्ला फिसाज्ला मानस बराया कंग्रेस नागारनायनि उननिफ्रायनो दोलोआव एखुथा खालामबोदोंमोन कंग्रेसनि गागि दैदेनगिरि आरो बारग' मन्थ्रि अखन बराया। मख'नो गोनांदि थांनाय लकसभा बिसायख'थिनि उनाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि मानस बराया कंग्रेसखौ नागारनानै BJPआव जगदान खालामदोंमोन। बेल' नङा, बिसायख'थिनि समाव जरहाट समस्तिनि कंग्रेसनि बिजाथि गौरव गगैजों सिथाबनानैबो खामानि मावबोदोंमोन। बेबादि दैदेनगिरियानो हरखाबै कंग्रेस नागारनानै BJPआव जयेन खालामनायाव दोलोआव गेदेर खहा जादों। बेनि उनावनो अखन बराया कंग्रेसआव जोगारजादोंमोन आरो फारसेनिफ्राय एखुथा खालामनानै दोनजादोंमोन। बबेखानि सोलिफु दानावनो गुवाहाटीनि गाहाय मावख' राजीव भवनाव कंग्रेसनि पलिटिकेल एफेयार्स कमिटिनि मेलाव अखन बराया बाहागो लानायखौ कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिफोरा साबजानाय मोनाखैमोन आरो गोजोननाय मोनि फोरमायदोंमोन। बेनिखायनो बारग' मन्थ्रि अखन बराया सनिबारखालि कंग्रेसनि इलेक्शन कमिटि आरो PSCनिफ्राय मासि नागारो। काछार जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। सानै गथ'साया फुख्रियाव गबनानै जिउ गोमादों। काछार जिल्लानि पाटामिरा गामियाव जादों बे जाथाया। फुख्रिनि दैयाव गबनानै जिउ गोमानाय सानै गथ'साखौ 5 बोसोर बैसोनि अंकित दास आरो 6 बोसोर बैसोनि समरजित दास होननानै सिनायथिनो हादों।
रिपर्ट बायदिब्ला अंकित आरो समरजित मोनहा न'आवनो गेलेगासिनो दङमोन। नाथाय गेलेबाय थानायनिफ्रायनो बिसोर सानैबो गथ'साया गोमायो। उननि समाव नखरनि सोद्रोमाफोरा गथ'फोरखौ नुयैयाव नागिरनायाव सानैबो गथ'सानि गोथै सह'खौ फुख्रिनिफ्राय बोखांनो हायो। लोगो लोगो सानैबो गथ'साखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टरा थैबाय होननानै फोसावो। ओरैहाय सानै गथ'साया फुख्रियाव गबनानै जिउ गोमानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। रिपर्ट बायदिब्ला समरजित दासनि बिफा सन्दीप दासआ आसाम विधान सभानि बारग' लेङाइ बुंथिगिरि आरो बारग' MLA आमिनुल हक लस्करनि पार्सनेल ड्राइभार। कलकातायाव आइजो डक्टरखौ जिनाहारि खालामना बुथारनायनि हेंथायै क'क्राझार बिबि इन्जिनियारिं कलेजनि फरायसाफोरा धरना हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि क'क्राझार बिबि इन्जिनियारिं कलेजनि फरायसाफोरा कलकातायाव आइजो डक्टरखौ जिनाहारि खालामना अनागारियै बुथारनायनि हेंथायै सोमावसारदों आरो ममबाति सावनानै रुंसारिनि जिउमानि गोजोननि थाखाय आर'ज गाबदों। सोनाब बेंगलनि राजथावनि कलकातायाव आरजि मेडिकेल कलेज हस्पिटालाव सासे आइजो डक्टरखौ हानजायै जिनाहारि खालामना खारसि बिरसि बुथारनायनि हेंथायै हादोरनाङै सोमावसारनायनि दोहौ सोलिगासिनो। बेबायदियैनो क'क्राझार नोगोरनि चन्द्रपारानि बिजलीबारियाव थानाय बिबि इन्जिनियारिं कलेजनि फरायसाफोरा सनिबारखालि मोनाबिलियाव थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों आरो डक्टर मौमितानि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखाय आर'ज गाबदों। दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला हज'आव थानाय कक्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव गायसनथाय सान फालिदों। मख'नो गोनांदि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया 2013 मायथाइनि 18 आगस्ट खालाराव जोनोम जादोंमोन आरो फैयै फैयै दिनै बे बोसोराव 12 बोसोर आबुं जाबाय। बेनिनो दिनै कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया 12थि गायसनथाय सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। फुंबिलिनि समाव फरायसालिमानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों जागायो आरो बे फिरफिलाखौ बिरहोयो 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA अदेबानि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि मेनेजिं कमिटिनि आफादगिरि मन्टु बर'आ। बेनि उनाव मुंख्लंफोरनि मुसुखायाव जेवारि फोजोंगिरि महरै बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मावफुंनानै होयो कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि मेनेजिं कमिटिनि लोगो आफादगिरि चक्रफानि बर'आ आरो मिथिंगा संरैखानि थाखाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो सालबारि फरायसालिमानि लोगो बिबुंगोरा डक्टर सानखां बसुमतारिया। बेनि अनगायैबो गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो 63 नं साफागुरि बियाबनि बारग' MLA थानेश्वर बसुमतारिया। बेनि अनगायैबो जर'खा आलासि महरै बाहागो लाफैयो 63 नं साफागुरि बियाबनि MLA एबा आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ आरो कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि मेनेजिं कमिटिनि आफादगिरि मन्टु बर'नि मेल सामलायनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। थाद'नाय गैयाजासे लान्थ्रै रोजा अखा हानायनि जाहोनाव पान्जाबारिनि गाहाय लामायाव गुबैयै खरमश्री हितेश्वर सयखिया फरायसालिमानि मोखाङाव बानायनाय दैबाना सोमजिखांनायखौ नुनो मोन्दों, जायजों दावबायारि सुबुंफोरनि थाखाय गोबां राहा गैयै जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो हाथिगाव आरो गोबां ओनसोलफोराव बेबादि रोखोमनि दैबाना सोमजिखांनाय जाथाया सोराङाव फैदों। भारत बोथोर बिगियान बिफान एबा IMDआ गोख्रोङै फोरमायनानै होबावनाय बादिब्ला दिनै गुवाहाटियाव जोमै साग्लोबसारनानै गाबोन फुंनि समसिम रोजा अखा हानायजों लोगोसेनो सारअन्थाइ गोग्लैनायनि सन्देह खालामदों, जायनि जाहोनाव समबारखालि नोगोराव खोरोमनायजों लोगोसे अखा हानानै शुक्रबार सुनिबार सिमहालागै थाहैनो हागौ होननानै फोरमायथिदों। बबेखानि थांनाय सुनिबारखालि गुवाहाटि नोगोराव दुंथाया बांनानै 35 डिग्री सेल्सियास आरो दिनै रबिबारखालि 25 डिग्री सेल्सियास जानायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो बे दानाव दासिम गासै 189.2 mm सिम अखा हादों होननानै फोरमायथिदों। मणिपुर रायजोनि कांप'क्पि जिल्लानि ल'वार लयसिं रिजर्टनि सरासनस्रा ओनसोलाव शुक्रबारखालि गोख्रों अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद जब्द खालामनो हादों।
मणिपुर पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बे अपारेशन खालामनायाव मेगजिनजों लोगोसे गंसे 6mm पिस्तल, गंसे 112 बर सिग्नेल बैरेल राइफल्स, गंसे इम्प्रोवाइज 7.62mm SLR मेगजिनजों लोगोसेनो गंसे 9mm CMC शॉर्ट रेंज आरो लंग रेंज मर्टारजों लोगोसे बमा, गंसे बावफें रेडिय'जों लोगोसेनो चार्जार, गंसे MK A2 ग्रेनेड, गंसे हैंड ग्रेनेड डेटोनेटर, थरनै स्मोक स्टान सेल आरो गर 14 गोथां गुलि जब्द खालामनो हादों। गुबैयै बेफोर हाथियारफोरखौ मणिपुर पुलिसा हिंसायारि थासारिनिफ्राय सरासनस्रा सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय गोख्रोङै होबथानो नाजानायखौ नुनो मोनदों। सुबुंफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै मणिपुरनि दाब दाब जिल्लाफोराव गासै 100 चेक पइन्ट बानायनानै होनाय जायो। बेखौ लानानै हिंसायारि थासारि सोमजिनायजों लोब्बा थानाय सा 174 सुबुंफोरखौ पुलिसनि आवथायाव लानानै थांनाय जायो आरो रैखाथियै लाखिनो रायजोआव बिथोनखौ मानिनानै सोलिनो बिथोन होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। भारत बांलादेश सीमाजों नांजाबनाय मेघालयनि जयन्तिया हिल्स जिल्लानि कुलियां ओनसोलाव हरखाबै सुनिबार बेलासियाव हा गिसिखानायनि जाहोनाव बराक गुवाहाटी लिंक रड 6 नं राजा लामायाव हान्थामेलाया राहा गोथे जानो गोनां जादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला नेशनेल हाइवे इनफ्रास्ट्राक्चार खुंथायनि मावफारियाफोरा राजा लामायाव गोग्लैथेनाय हा आरो अन्थाइफोरखौ फोसाबनानै हान्थामेलानि गोनांथि बायदियै राहा गोनां खालामनो थाम-थुम नांथाबदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि बेफोरबायदि राहा खालामनानै होसेयावबो दावबायारि आरो गारिनि हान्थामेला खालामनायाव गोबां जेंना सोमजिखांदोंमोन। थांनाय 2 हाप्तानि गेजेरावनो बे ओनसोलाव लान्थ्रै गासै खेबथाम हा गिसिखानाया सोमजिनायनि जाहोनाव दावबायनाय आरो हान्थामेला खालामनायनि थाखाय सुबुंफोरनि गोसोआव जिंगा सिखांनायखौ नुनो मोनदों। गुवाहाटी पुलिसा शनिबारखालि जालुकबारिनिफ्राय खसाब गाननाय सासे नकल एसिपि महरै खामानि मावनायनि दायाव पाटासिल आमबारिनि 24 बोसोर बैसोनि रिंकु कलिताखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिलीप कलितानि फिसाज्ला रिंकु कलिताखौ बोहैथि दाननि 15 आगस्ट खालि पुलिसनि खसाब गाननायखौ उलुबारि ओनसोलाव नुनो मोननायनि उनावनो ग्रेप्तार खालामदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो पुलिसा बिनि माखासे गाज्रि आखुफोरखौ मोनदांनानै सन्देह खालामदोंमोन होननानैबो फोरमायथिदों, जायनि जाहोनाव पुलिसफोरा बेनि बेरेखायै आयेननि गेजेरजों गोख्रों राहा लानो थिरांथा लानायबो जायो। बेनि अनगायैबो बेजों सोमोन्दो थानाय माखासे गाज्रि खामानिफोरखौबो संदाननो नाजादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।